दासो गनायनि सम जादों नङा होमब्ला नायबोगासिनो दं आं नोंखौबो लाजिया बावनो सार जानानै न'खरनि हाथरखिखौ थुख्लायनो ड्राइभार थारमारानो आंनि इन्दु खौखौ लागाम हो नोङो लागाम होनोसो थोनदों नोङो नोंनि लाय होननायावनो लाव माननो बोलो मोनदों बुजिबाय आं नों फिसाजोखौ ड्राइभारनोनो होनो गोसोमार दाहार थां थांनानै आथिं आखाइ सुनानै जिरायहैदो थां इन्दु नोङो खुगायाव जेखौनो फैयो बेखौनो मानो बुङो फालाय दाहारा सासे ड्राइभारबाबो बिनि गोसोआ उन्दै नङा हालोदासो मानसिखौ थोनो बाथ्राया हरनाय हरैनि नङा अनजालि बिमा जोंनि समाजाव रावखौबो गिदिर उन्दै माइदा जुजाय बासिनाय गैया आरो जुलिया गोसो जाब्लानो जायजोंनो मेजोंनो जाया बियो इसोरनि लिरखानाय मायासो नों बायदि खुगाजों जाग्रा उखिलजों बहा सोरथो देरहानो बियो सोर ये बहा मोना नों ये बहिति हरना बहिति हरना हरना बहिति हर आं हरा हरना बहिति आं नायनायनि हरना हरना ओइ बहिति हरना आं होफिनगोन ना आं खेङा बेखौ हरना जाबायना थांनाय नायनो मोजांथारथ' माथो बहिति हरना मा जादों मा जालायदों बेवहाय बेयाव मा जालायदों खोनासं बाहाय राधा कृष्णनि हलि गेलेग्रा बृन्दाबन नङा मिन्थिबाय सासे सेंग्राना सासे सिख्लानि फट' मा बुजिनो आद्रा थाबावनांगौ दं बाहाय सात कार्टननि दै लोंग्रा इन्दु बेगे गैयै सालाय होननानै बिदि फिदिंलाबायनो जानाय नङा नोङो नों मा बुंगोन आं मिथिखागौ औ नोंनि ड्राइभार मोजाङा लामा सामा सोरबा सिख्लानो रां होलायबाबो नों बेखौ बुंगोन मोजां मानसि खोनासं नों बायदि गोसो सिखाव मानसिखौ दोनां थां दिनैनो दानो ओंखारलां नों आंनि न'निफ्राय गोबाव खामब्ला नों थफ्ला थफ्लि दिहुननानै गाहरनानै बरनगोन आं दाहार रावबो रावनिबो आंगो जाजोबनो हाया आंथ' उखुन्दैजों थांफानोसै आफा आरो आदानो खिन्थालांनो ना खिन्थालाङा होनबा आङो ओहो खिन्थालाङोब्ला हगार हरनाय नङा बिसोरो नों बहा थांनो आं जेरावखि थाङा मानो नांगौ नोंनो
लामायाव बेबादि समाया माबार फै थौ न'आव थौ बबे थिक नङा आं जेबो मिन्थिला जेबो बुजिला बेबादिया थिग नङा बोहैथि आंखौ हारसिं हगारना हो लामा सामायाव बेबादि समाया मानसिफ्रा मा सानगोन फै गारियाव फै दाहार बुंलाय नोंस्रा न'खराव सोर सोर दं रावबो गैया आइ आफा नोंसोर सानैबो बाव फै दाहार आं सानाखैमोन फिनो सिनेमाया आंखौ हाथो खोन्थागोन बेनो नोंनि आखला दहाय आफा दाया दाहारनि नङा आंनिसो नङा सार बोहैथिखौ आंसो मोजां मोनग्रोजेनदोंमोन बे दायनि थाखाय आं खन्थेन मा साजा होनांगौ होदो खोनासं दाया नोंसोर सानैनाबो समान दिनै आं बे दायनि थाखाय नोंसोरखौ ओरैबायदि साजा होगोन जिउआव नोंसोर माब्लाबाबो बावनाय नङा हर फिसाफोर नोंसिनि आखाया बेनो फिसाफोर नोंसिनि मोननांगौ साजाया दिनैनिफ्राय नोंसोरो थैस' थांस'नि लोगो जाथारबाय जुलिखौ नोंसोरो बाथौ मन्दिरावनो लाहैदो दाहार नोंनो आं आइ बोहैथिनिख्रुइ देरसिन मा होनो हाबावनो आंनि जिउखौ रैखा खालामनायनि आइ बोहैथियानो नोंनि मोननांगौ बान्था फिसाफोर नोंसिनि खुसियानो आंनि खुसि थादो फिसा थादो Oi, Gumilang. Hah? Nunggu dah hari lebutan. ₹5 lah, ₹5. मा फाग्ला जालाबाय आं मा फाग्ला जाखो फाग्ला जायाखैबा मानो मिनिलाबायखो आं फाग्लाब्रा नोंखौ अरगौमोन ना नायनाय आइनाव नायनाय दे नायनाय बेनो हेलेनाया हेलेना बिथांनो आं ओरैबायदि होननाया
खुलुमबाय जेखौबो सिन्था खालामनाङा रथलाय माने मा नागिरखो मोनबाय नोंनि खोमानि सनाया आंनि खानायाव बोरै थाफैखो लाजियाबो अ आंहा दुगैखांखाबाय दिनै गारिखौ दा सालायसै माने ओरैनो ओरैनोबो थाजायो हट होमबालाय सालायहैदो न' साबिया हट होनदों हा सालायदो आं गारि सालायहैयाबा माखौ मोनजानो नों हरना आं साबिखौ दिनै हरखाया माजों सालायहै हर होनदों हर नोंनाबाथाय बेबादिनोसै Hey, गुवाहाटीयाव सोरबा थांनो नामा? Hey, टेक्सि नांगौ, टेक्सि! दाहार बाबु आं नङालै आंबो थांनो हायो Rumah selesai nih, ada dia, Guwahati. Nung थाङा? आंहा नोंखौ मोनखाबाय फैदो सार साला बेरा फुजानि जात्रा नास्ति खेला मोनसिगोन बे थांलै साला आं खेला खालामबायलै दाहार बाबु बैलाय गारिया भनि खालामदो भनिया हरदो आं थिखांनोसै 10 थाखा ल'लै जिरायदो गोरा गोजोन्थों आहा भनि ड्राइभार आङो पेसेन्जार लाङो लाबोयो टेक्सि ड्राइभार आङो पेसेन्जार लाङो लाबोयो गाखोब्लानो भारा लायो सिनायनो सिनायै खुरमा मालाय सोरगोनो थाङो फैयो लाङो लाबोयो हे थाङो फैयो लाङो लाबोयो बिब्दिनो जिउ सोरखिया गिदिंलाङो टेक्सि ड्राइभार आङो पेसेन्जार लाङो लाबोयो टेक्सि ड्राइभार आङो पेसेन्जार लाङो लाबोयो
ड्राइभार आङो पेसेन्जार लाङो लाबोयो टेक्सि ड्राइभार आङो पेसेन्जार लाङो लाबोयो सुखु दुखु जोंनि मेगनावनो जालाङो सोरबा मा मोनदों माखो मा फिनदों सोर मिथिनो टेक्सि ड्राइभार आङो पेसेन्जार लाङो लाबोयो टेक्सि ड्राइभार आङो पेसेन्जार लाङो लाबोयो गाखोब्लानो भारा लायो सिनायनो सिनायै खुरमा मालाय सोरगोनो थाङो फैयो लाङो लाबोयो हे थाङो फैयो लाङो लाबोयो बिब्दिनो जिउ सोरखिया गिदिंलाङो हे टेक्सि ड्राइभार आङो पेसेन्जार लाङो लाबोयो टेक्सि ड्राइभार आङो हो पेसेन्जार लाङो लाबोयो